खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किलिकां ब्रह्म सालाकाथि समष्टि सिङाव इउपिपिएल हानजाया मgnrega आस'ननि गेजेरजों मोन 35 लामा लुफुंनो फिथा हास'दों। बिटिआरनि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा जेरै खोथा होदों एरै गासै हाबाफोरखौ मावफुंगासिनो दं। थिग बेबादिनो दिनै जनता दरबार हाबाफारि लानायनि गेजेरजों सालाकाथि समष्टि सिङाव थानाय मोनथाम बिसिडिसि जेरै आइ भान्डार, रानि, गसाकाथि आरो कालिफुख्रि बे मोनथाम बिसिडिसियाव गाज्रि लामाफोरखौ मोजां खालामनो गासै मोन 35 लामा लुफुंनो फिथा हास'नायनि गेजेरजों बेखेवना होयो। बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारिया बाहागो लानानै बेखेवना होयो आरो बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि इउपिपिएलनि लोगो आफादगिरि रुधिर दैमारि, सालाकाथि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि फुलबाग मोसाहारि, नेहाथारि मलेन्द्र नार्जारि, सालाकाथि बिटिसि बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि अमब्रिश कुमार ब्रह्म आरो क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लक बिडिअ प्रकाश चन्द्र लोगोसे सालाकाथि बियाबनि लाइमोन गांखं इउपिपिएलनि गोबां बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। दिनै कालिफुख्रि बिसिडिसियाव मgnregaनि गेजेरजों गासै 18टा जि लामाफोर बे लामाफोरखौ दिनै जोङो अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। बयबो मिथिगौ देग्लाय जोंनि ब्लकआव 15%नि सेन्ड ग्रेभेलनि लामा हमहोनो थाखाय आसाम सरकारा बिथोन हरदों आरो बे लेखायनो क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय बे कालिफुख्रि जिथु बिसिडिसि बे कालिफुख्रि बिसिडिसियावबो गासै 18टा गामिनि लामाफोरखौ हमनाय जादों आरो बेयावल' नङा दिनै बेबायदिनो गुबुन गुबुन जे बिसिडिसि दङ बे बिसिडिसिफ्रावबो हमनाय जादों। मानो होननानै बुङोबा गामिनि जे लामाफोर बे लामाफोरखौ फाहामनो थाखाय आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथाङा खोथा होदोंमोन जे गोबां गिदिर गिदिर लामाफोर बानायनाय जाबाय। मुख्यमन्त्रि पकिपद निर्माण आस'नि, मेरामति आस'नि, बहलीकरन, आसाम माला बायदिसिना माने स्किमजों गिदिर गिदिर लामाफोरखौ बानायनाय जादों। खिन्थु गामि सिंनि जे लामाफोर बे लामाफोरखौ फाहामनो थाखाय जोङो थांनाय बोसोराव बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएलनि एमएलएफ्रा मानगोनां गिबि मन्थ्रि बिथांखौ जों लोगो हमदोंमोन, बिथांखौ खावलायदोंमोन आरो बे लेखायैनो बिथाङा जे उननि समाव ब्लकनि गेजेरजोंनो बे खामानिखौ मावनायनि थाखाय राहा लागोन होननाय जादोंमोन आरो जों दा मिथिनो मोनबाय जे 15% ब्लकआ लामाखौ हमथारनांगौ, मावथारनांगौ। दा बे लेखायनो गोबां गामिनि लामाफ्रा एबार मावजासिगोन। हान्था मेलानि थाखाय रायजो राजाफ्रा मुलाम्फा जागोन। आगोल हाब्रु दैब्रु गानांदों। मानोना जों बयबो मिथिगौ आसामाव जोंनि जे गामिफोर बे गामिफ्रा ओरैबायदि गामि गंसेयाव गोबां लामा दङ। ओरैजाय न'खरनै लुहैदों बिसोरनोबो लामा नांगौ, बैथिं न'खरबा लुनानै दङ बिसोरनोबो लामा नांगौ। बेबायदि गोबां लामाफोर नांगौ। लामाया बारायनायनिफ्राय बारायनाय जेसेबांखि मावा मानो बारायबाय थायो। मानोना गामियाव न'खरफ्रा एरलांबाय, सोरबा दुब्लियाव न' लुहैबाय, हाबा लुहैबाय, बेबायदि गोबां लामा नांगौ। बेनिखायनो बेफोर जेंनाफ्रा दङ। खिन्थु बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथाङाबो राहा लामा लादों आरो जोंनि बिटिआर जि सरकार बे सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो लामा जौगाखांनायनि थाखाय बायदिसिना स्किम लादों। आसाम सरकारनिफ्राय गुडउइल मिसननि गेजेरजों बायदिसिना हाबा लामानि स्किम लानानै हाबा मावगासिनो दङ। बोरै हायो काउन्सिलनि सरकारनिफ्रायबो WPTनि गेजेरजों आरो सिपनि फान्डनि गेजेरजों बा PWDनिनो गुडउइल मिसननि गेजेरजों लामा बानायनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ। जोङो दिनै सालाकाथि समष्टि हिसाबै मेनलि मोनथाम बिसिडिसि कुरसाकाथि, आइबान्दारानि आरो कालिफुख्रि बे मोनथाम बिसिडिसियाव गामि सिं सिङाव थानाय लामा जायफोरनाखि मोजां नङा बेफोरबायदि लामाखौ नोजोर बोनानै मgnrega आस'निनि गेजेरजों सेन्ड ग्रेभेल होनायनि सेन्ड ग्रेभेलनि मोनसे सेंसन लानानै जोङो मेनलि 35थासो लामाखौ दिनै फाउन्डेसन खालामनायनि हाबाफारि लादों। दा जोङो बे हाबाफारिखौ दा फैयै फैयै 15थासोखौ कमप्लिट खालामबाय। दा बेनि उनाव कयेकथा खालामबावनो गोनां दङ। बेखिनियानो। फैबाय थानाय समाव आरो बेफोरबायदि मावनो लाबावदों? बियो स्टेप बाय स्टेप जालांबाय थागोन। दा नैबे
मोनथाम BCDCनि गेजेराव 35थाखौ खालामखांनायनि उनाव माने नेक्स्ट फाइनान्सियेल इयाराव आरो गोदानै एप्रुभ खालामबावनाय जागोन दा बेबायदिनो मावलांबाय थागोन आरो गुबुन गुबुन डेभेलपमेन्टेल खामानिनि बिथिङाव सालाकाथि ब्लक हिसाबै माबायदि आवगायनानै दङ मेनलि गुबुन गुबुन डेभेलपमेन्टनि खेथ्रआव सालाकाथि ब्लक हिसाबै जोङो दिनैनि दिनाव गोबांथार मावफुंनो हाबाय होननानै बुंनो हायो जेरैहाय नैबे फिसा फिसौ आसनिनि अनगायैबो गिदिर गिदिर लामाफोरखौ जोङो गिदिर गिदिर स्किमनि गेजेरजों मावफुंबाय आरो बेनि अनगायै बिदिनो मन्दिर मस्जिद बायदिसिना धर्म अनुष्ठानफोराव बेफोरबायदिनो रायजो राजानि सुजुग सुबिदानि थाखाय माखासे आसनिफोर होनानै मन्दिरफोरखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि हाबाफारिबो मावबोबाय बेखिनि बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन